लोगोफोर नै आंना मामि फिसाया लोमजादों गुजुनाय गगा मोननाय लोमजानाय एकदम दा माने फासथासोनिफ्राय गुदुं जाबोदों आरोना बेनि मोदोमा ओमफ्राय गुजुनायाथ' दंखायोमोन ओमफ्राय मैया मेला बेरायना फैनानै लाबोफादोंमोन गुजुनायनि सिराप आरोना कफ सिराप ओमफ्राय दिनै मा जाखो गगा आरो लोमजानाय जादेरबाय एकदम हाखु दाखु मुलि लानानै फैबाय आरोना आङो गगा मोननाय लोमजानायनि मुलि लानानै फैबाय आङो माने एन्टिबायटिकबो हरफाखाबाय लाबोखाबाय आरो बेस्रा लेखा फरायदोंमोन लेखाखौ फरायनो हायासै माने बिराद दुंबायना ओंखायनो आङो हाखु दाखु मुलि लायबाय ओमफ्राय नै बिदाया जोथोन लागासिनो दं आरोना रुमालखौ गिसि खालाम खालाम खाफालाव मोजां मोननायनि होना होबाय आरोना दुंबोदोंमोन ओमफ्राय आं दा बेनो ओंखाम गुदुं गुदुं दौनानैहाय मुलिखौ जाहोनोसै माबायदि मोन्दों मा मोजां मोजां मोन्दों गुसु गुसु मोजां मोन्दों मा मुलि जानोसै दे ओंखाम एसे जानानै मुलि जानोसै ओमफ्राय नै मालाय कम्बलाबो गोदो उन्दैनिमोन आरोना बियो बिदानिमोन ओमफ्राय बिदानिखौ दा गावहा जोमो आरो मोखां खोब्बायथ' मेगन खोब्बाय बोखोना होब्रा ना गावनो खोबखादों मा नोंनो खोबखादों बिदानि कम्बलखौ जोमबाय आरो बेखौबो बिदायासो फिना होदों आरो ओमफ्राय नै गानथु होथेलायनानै होबावबाय बिदिनो अननांगौ आरो हेलो एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोसे बयनिसिमबो गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ आंनि मामि फिसाया लोमजादों आरोना आंबो एसे बोरैबा मोनदों देहाखौ बोथोराबो सोलायबाय लोगोफोर सोलायनायजों लोगोसे बिदिनो गगा मोननाय गुजुनायाबो जासावखादों ओमफ्राय दिनै मामि फिसाया लोमजाबाय आंहाबो देहाखौ मोजां मोनखायाखै आरोना लोमजाहां माहां बोरैबा मोनो आरोना फुङाव सिखारबा ओमफ्राय बिदिनो मावलु मावला माने राखांलाङो आरो अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना स्किप खालामनाङा आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नुसनबायदोंब्ला गुजुदों मा मानदों ओरै गोदोनायाव मानदों गारामाया मानदों मानाखै ओंखाम दौनोसै आं ओंखाम जाखाथारबाय आयु सादों मा थाव गोथांजों सामब्राम गुफुरजों नानोसै दे दाहाय होमबाना आराम मोजां गाबोननो स्कुलाव थांनो हागोन मा लोगोफोर नै आं दा ओंखाम गुदुं लाबाय बेयाव संख्रि होबाय घिजों ओंखामजों बिराद मोजाङै जायो नालाय बियो ओमफ्राय आं दा गाव घिजों जानो होननायखाय घिजों लागायनानै दौनोसै लोमजाबाथाय एकदम जानो खहाबा खहाबा जायोना ओमफ्राय गाव घिजों जानो होननायखाय आङो दा रेडि खालामबाय संख्रि जानो हागोन जानानै मुलि लोंसै ओंखाम दौबाय नै लोगोफोर जेरै लोगोफोर मालाय बिफा थागौमोन बिफाया जोथोन लागौमोन माने आङो बिफाखौ गोसोखांदों आरोना जेब्ला सुथि समाव फैयो गथ'फोरा लोमजायो अब्ला बियो बिराद जोथोन लायो आरोना फिसाफोरखौ जिखुनु हक माने फिसाला लोमजा बा फिसाजो लोमजा माने जोथोन लायो आरोना बियो मुलि दौनाय जेनेबा जाहोनाय लोंहोनाय बेखौ जोथोन लायो ओमफ्राय गोथाव मोनदों एसेल'थारसै नै जाजोबसिगोन ओमफ्राय लोगोफोर मालाय फिसाजोआबो जै बिफा फैबाथाय बिमाखौ नांखाया आरो जै खिबाथाय बाबा होननानै गाबज्रिखायो आरो दुगैनोबाबो बाबा खिनोबाबो बाबा जानोबाबो गासिबावबो माने एनि टाइम बिफाजों थाफायो आरोना लोगोफोर ओरैबायदि बिमाखौनो नांखाया दा नै बिफाखौ गोसोखांनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय बिफाया माबायदि अनो फिसाजो फिसालाफोरखौ बा गावनि फिसाखौ जोथोनाथ' बहुद जोथोन लायो लोगोफोर जेब्ला बियो सुटियाव फैगोन ओरैबायदि माने फ्रि मोनो आरोना आंहाबो ओमफ्राय नै रायलाय जोबनोसै जाखांसिगोनानो नोंथांमोनजों रायलाय माने आङो दौबाय आरोना फिसाजोनो लोगोफोर नै जोब्बाय फिनिश 5 ml dong nih 5 ml
टेस्टि मुलि लोंखायो बियो उन्दैनिफ्रायनो मुलि लोङो आरोना मुलि लोंनायाव जेबो डिस्टार्ब गैया बेहा दा मोनसेखौ दसे थानानै लोंसै दा पेरासिटामल दौबाय ओमफ्राय दसेनि उनाव नैबे एन्टिबायटिकखौ होनोसै दा नै आङो बेखौ मिक्स खालामना लानोसै नैबे वाटार मुलि नै आंना आखाइजोंनो बोदलाबबाय आरो बै खालामनांगौ सिखाजों हानोसै Tadi pakai nunggu. Nunggu. Iya. Roro. Semua nunggu sih. Terus. Raido. Berat. Budung. Nah, irakambayan kami sih sana nih. Budung ada nama deh. Ya, kamu udah lah. Nah, yang mulai kau di dalam bayi pide. Sini mau nih. Dekat deh. Sabai. Mulai लोंनायावबा थिग दंथारो आंनि मामिया डिस्टार्ब गैथारा फिसा लेखा फरायदो एसे दे सोलों दे एसे लेखा फरायदो दे गुड मर्निं लोगोफोर नै आं अखानायै फुङावसो लाफिनलायबाय आरोना आंना मामिया दा गुदुं जाबोफिनदों स्कुलाव थांनो हानाय नंला बियो दिनै आं बोथोराबो बिराद गुसु माने दा बावैसो थांनानै फैदोंमोन आङो गुदुं जादों जिखौ जोमनो नागिरा आरोना बोखारबाय थायो दासो फिनना होफिनबावबाय आङो बे सासेयाव नै उन्दुगासिनो ओइ सिखाद' निउटन माबा सिखाद' बिदि जाया नाम्बार सिखाद दे सयथानिफ्रायनो टिउसन नै नाम्बार खालामदों दा आं दाउनो आदार होबाय ओमफ्राय खेबलायलायबाय थायो आरोना इसोर माथामजों नै दाउला मानै दाउजो मासे बियो खेलायाव मोनबोजोबनाय लोगोफोर दा आं दाउनो आदार होना लाखाबाय ओमफ्राय गावनि खामानियाव फारि मावबाय थानोसै आरोना उस सानबो ओंखारबोगौ लोगोफोर जेब्ला गोजां बोथोर जायो अब्लासो फुंनिफ्रायनो बाराबो नाङो आरोना जेब्ला गरम बोथोर फुंनिफ्रायनो गरम नांगौबाबो बार मोना सान ओंखारबाय नै दा बार बारसोगासिनो गुसु आरोना नै जेला गेलेनानैनो जि हय थ' दाबो गेलेनायखौनो गारा आरोना बियो दा दे स्कुलाव थांबाय ओमफ्राय जोंहा मामि फिसाना दिनै एबसेन्ट जाबाय मानो होनबा आं लोमजानायखाय हगार हरला बारबो दङ बेखायनो गुजुनायफ्रासो बारा जालायलांगोन बे ना एसे हामखानाय ड्रेसखौबो चेन्ज खालामना होबाय आङो ओमफ्राय ओंखाम जाहोबाय मुलिबो दौना होखाबाय बार बारस्रोगासिनो दिनै नै लोगोफोर सान्दुंबो दंनायालाय लोगोफोर दा आंना फिसालायाथ' थांबायना दादाया थांबायना ओमफ्राय मामिना सुटि दिनै गुजुनाय बारा गिदों आरोना बारबो बारसोगासिनो न' सिङाव लाबाय थानोसै आं दिनै नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय नोंथांमोननिसिम थेंक इउसै नामा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअनि नायनो थाफिनदोलाय बाय बाय